खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे भगवान महर लाना सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोगासिनो लाबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय आं सिगांनि ब्लग्सआव होनदोंमोन ना सान्दुं गैया दा सान्दुङा एसे ओंखारबाय आरो ना मैया थाइजौ हानानै दोनखानाया ओमफ्राय दिनैहाय लाकिलि सान्दुङा एसे दुंबाय बेबायदि बांद्राय सान्दुं गैयाबाबो माने अखा गैया आरो हालका फुलका सान्दुं अब्लाबो नै बेबायदि फोराननानै दोनजोबबाय मोननै रोखोमनि हानाय जाहैबाय आरो ना ओमफ्राय नै गाफु गाफाखौबो एसे लामस्रांदों फिसालानि स्कुल फिस हैनानै फैखाथारसै आरो ना सोनाफोर मासनिखौ मासाव होखायाबा आं उनाव एकदम बेलेन्स खालामनो दिगदार जाथारो जोंना मान्थलि मोननानै मान्थलि राननानै जानायनि खोथा नालाय लांखाथारसै आरो ओइ नानि थांगोन रिसिप्टखौ लिरनानै लांखायाबाथाय काउन्टाराव थाग्राया एसे गाज्रि मोननो नागिरोना सिस्टारा बिसोरबो दिगदार जायो ओंखायनो लिरनानै लांखायो आङो बुहुत मानसियानो लिरा मुवा लाङो नालाय खाब्रां खाथां बुंजानो नागिरो ओमफ्राय मा होनो बुंजाबाथाय आरो गाज्रि मोनसैलायना जोंबायदि बिमाफोराबो खायफा लिरनानै लांखानाया मोजां बेखिनि लिरनोलाय आरो मा फिसानि फिलाप खालामनायालाय आं थाबायनायसै आरोना बिमा फिसाहाय माने ओंखारनो बाथारदोंमोन आं मानो होनबा बोथोरा एथबांबो थिग नङा दा फट खरे अखा हाबाथाय आसारा काट्टाम जागोन आंना बे गथ'आ बारा थाल लास्लाबनो हाया आरोना अखा थखा सिरिनायफोर मालाबा पाट्टा मोनस्लाबा बियो मामबा थांनानै फैनोसै आङो होनानै फैबायबो थांफिनसैलाय ओमफ्राय नैबेखौ दिनै जानाय नायनोसै दाख्लै फौजि बिथां होलांनाया मनिपुरनिया आंहा जानाय नायनोसै आरोना बिथाङाथ' बुंदोंमोन सावनानै एसे अराव हांनानै सामब्राम गोजाफोरखौ गोथाङैनो हानानै सिफ्लेनानै जालाबाय होन्दोंमोन ना ओमफ्राय आं दा बबेयाव हांनानै जाबावनो ओंखायनो मैया ओमफ्राय आइ बिखुनजोमोना जादोंमोन नालाय बिसोरो सारायावनो एसे फिदिंनानै ओमफ्राय बिसोरबो गोथां सामब्राम हानानै जादों आरोना बिथां फोरोंहरनाय बायदियैनो ओमफ्राय आंबो दा बेबायदिनो खालामनानै जानोसै सारायाव थावायाव नै एसे फिदिंनानैहाय सामब्राम गोजाखौहाय हानानै सिफ्लेनानै जानोसै आरोना जानाय नायनोसै बानलु सानलु सिफ्लेलाबायनानैहाय मिथिया माबायदिथाय कमेन्टआवथ' नोंथांमोनहा सोरबा नाफाम बायदि बुंहरदों ओमफ्राय सोरबा गोथावथार बे नाया आब' होनहरदों मनिपुरि नाफाम होनहरदों ओमफ्राय आं मिथिला मा जानाय नायनोसै आङो मोनामनायावथ' एकदम नाफामजोंनो सेम जायफोरा जाखांबाय बिसोरथ' मिथिखाबाय ओमफ्राय आंहा जाफेराखै नालाय नाफामजोंनो सेम मोनामो नै आयु आफा आरो सिङाव दंबावलायो खोरोबथारनो आयु नै सिङाव बिदि दंबावलायो थैगोनसो ए बेबायदिसो नै बिदि प्लास्टिकआव फाननायसो आरोना ना फिथिख्रि नै बिखुनजो बिमायाथ' होनहरदों आंना गोथावथार मेजेम बिराद मेजेम बै माबा मेजेम बोथोरनि ना फिथिख्रिखौ दोननाय खोमा बियो होनहरदों आरोना गावहा जि गोथाव मोनथारदोंनो मैयाबो जादों ओमफ्राय दिनैबो जादोंनो मालाय गावस्रा ओंखायनो आंबो दिनै लागायथारसै नै बिदिसो आरोना जेरै पिकचाराव दङ बेबायदिनो फुरा ना फिथिख्रि गोजा जानोसै आंबो र' एसे थाव होनानै एवगोन आं लाबोनानै गालांग्राया मानैबानो जायो होन्दोंमोन ओमफ्राय आंना मेगन गिदिरा मानैजों बहानो होबाय नै फिसालायाबो नाफामखौ ओरैनोबा जायो एसे बेखौबा जागोन ना जाया एसे दोननोसै आरोना बेनिबो बानायनानै एसेल' हांनांगौ होन्दों जाखोना माखोथाय नायपात्ता एसे एवबावनोसै आं गोसो मोनस्रा जोंहालाय बुस्थुफोरखौ एवथाबथारनानै गुनखौ खोमानानै जायाबा बहा गोजोननाय मोनोखाय सामब्राम गोजा ओमफ्राय गुफुर एसे बिदि हानानै लादों आङो ओमफ्राय मा होनो बिथाङाथ' होनहरदोंमोन टमेट'बो गोखै होदेरबा बिराद गोथाव जायो होननानै बाट मा खालामनो टमेट' मोनबोआसै आं दहाय स्कुलाव थांबा दखानाव नायबोदोंमोन गैयामोन सिफ्लेबाय आरोना ओमफ्राय सुखौ एसे हाबसि मोनबाय आरोना आङो हाबनाय हाबाखै सिफ्लेलाबायबाय आरो बिदिनो माथो होनबावनो ओमफ्राय नै साइडआव सासे बिराद दिगदार खालामगासिनो दङ जाथारला आरो उन्दुनो ओंखारखोना माखो मानसियानो ओमफ्राय बे आखायाव नांनायखौलाय आरो मानोथो गारबावनो सोलानानै जाबाय आरो माने गोथाव मोनदों मोननाया ना गोरान बाथोनहां माहां नाफामहां माहां एकदम सोबख'लायनाय जाबाय आरो ना आङो गोथाव मोननानैहाय गथ'खौ दसे बुरखायनानै जानो लाबायबो आङो
आरो माथोबाव ना टाइमाबो जाखाबाय जानायनि सिम्पोलसो ओंख्रि जेबो गैया दिनै नै दालि ओंख्रि सबायबिमा आलु बुट एवनाय ओमफ्राय बे बाथोना आरोना मैया जाबाय रोन्दो रोन्दो अमा बिथै आरो आग्लायनायखौ मोनायावबो जाबावबाय आरो माथोबाव दुन्दियाफोर मोनबालाय बांसिन गोथाव जागौमोन खोमा बुस्थुआ ओमफ्राय अब्लाबो आङो जोंनि नाफामफोरखौ साबसिन गोथाव मोननाय बायदि मोनबाय आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जादों आङो जारजि खुगा आंनि खुगाजों बेलेगनि खुगाजों मिलायजोबा ना अब्लाबो नाफामफोरा एसे गोथावसिन नाफामखौथ' जों गोथाव मोनोना सिथेब सिथेब एवबा जानोसै आरो होमबाबो दाख्लैनिफ्राय सोंहरगासिनो जायाखै नामा आंहाबो ओरै न'आव थांलाय फैलाय न'आवबो बिदिनो दाउ बेदर जाबाय मा जाबाय जानायानो जायाखैना होनगुलायबाय आरोना फौजि बिथाङा है सोरनोबासो हैलाबायनोसै आं एबार मालाबा लांफ्रांबाबो होनबावलायबायसो जानो थिनबाय थादोंमोन आरोना बेस्रा ओमफ्राय दिनै जाथारबाय आङो गावनावनो सोङै बानायनानै जाबाय आं एसे गोजोननाय मोनथोंसै आरोना अननानै लाबोना होफैदों औ लेबु दङ ओमफ्राय जानानै लागोनसै ओमफ्राय बेनोसै आरोना सिम्पोल ओंख्रि बेनो गोथाव दालि लेबु जानायखौ आं देखायलायला आरोना आंनाथ' जानाया बिदिनोसै आं जेब्लायबो बुंखायो मामबार जानानै लानोसै आङो आंनि आसारनि लुक्सआ बेबायदि जाबाय आरोना सनाफोरनै बिराद सानसे सान्दुं रानबावनो मोनबा बिराद मोजां जागोन आरोना रानबाय अब्लाबो सानि दैफोरा गैला अब्लाबो सिंनिखौ आं एसे रानहोबावनो मोनबा मोजां जायो बिदिबाबो जायोमोन अरजाला थाइजौखौथ' हाबाय फोरानबाय दाना मस्ला पातिया थेमाया मायाव सोनो स' बिनि थाखाय ओंखारबावदोलाय बिमा बुरैया लायदोलाय सोरथो लाबोना होफैगोन आंनो मस्ला थेमा ना मा होनो सनाफोर मस्लाया बेसर बुसर दंखायोमोन सुनानै फोरानखाबाय आं दहायो माखासेया जाखाबाय एबारना नांगौ थेमा आसार बानायगासेयाव आसार जोबनायजों थेमायाबो गायब जानाय जायो आरोना आंना माने अबेबा गामियाव थाङो न'आवहाय अबेबा फौजि बिथां लाङो बिदिनो गायब जाजोबो ओमफ्राय लास्टआव आंना मोनसेल' थेमा थायो आंहाबो माबा माबि सोनानै दोनफ्राङो ओमफ्राय बिदिनो दा थेमा नांगोन आंनो गंथाम गंब्रैसो आरोना स' लानानै फैगोनसै आं स्पिडावहाय माबारांबाथाय बेखौलाय आरो मा देखायबावनो थेमा लाबोगोन एसे एनै मिथि दाना आरि लाना फैनोसै आसाराव मा नांगौ बेफोरखौ लाना फैनोसै आरोना लानायाथ' लाबाय नै बथलनिफोरा बिराद दाम बुङो माथो आसार बानायनानै जानांगौआबो साधारन नङा एबार बथलखौनो थिनानै दोनथारनोसै आङो हरथारला आं जेबो खालामथारला आङो फुराना माबा मुला आसार दं नै बेखौ सोनोबो लानांबाय नै आसार थेमाफ्रानो खालि गैया आरोना गंनैल' लांसै बाखि थेमा दंखायो प्लास्टिकनि बेयाव लागायलाबायनोसै बाजार गेजेराव ओमफ्राय भेज पक'रा लांफानोसै गासिबो आइटेमनि पक'रा मोनोब्रा नै आसुरित माबा थालिर मैखुन माबा मैखुन आं जाफेराखै दे खिन्थु नै दा बुंसै खांख्राइ ना दाउदै दुन्दिया नोरसिं मानि सब पक'रा बानायोथाय सौफैबाय आरोना सनाफोर बेलासि थांनायखाय एकदम खोमसि बोलायथारबाय जारला बेफोरसै जाब्रा जिबन संसारनि ओमफ्राय नै आसारनियाबो गोदाव सोराव ओमफ्राय दालि एसे लाबोबाय आरो दालिया बारा गैलामोन नालाय जिंखा एसे लाबोबाय भिन्दि एसे लाबोबाय पटल एसे लाबोबाय आरो माथोबाव ओमफ्राय बयामफ्रानो बिराद दाम आयु जारलायानो लाजायाहाय आसार बानायनायखौबो गोरलै मोनदों जाला माला जागोन सानदों बिसिबां थाव नांगौ बिसिबां मा फेनलु नांगौ बेखौ आसार बानायग्रायासो मिन्थिसिगोन आरोना जोङो गोदो आसार बायनानै जायो बाहाय एखमबा बानायफ्राव फुजाफ्राव दालाय गोथाव आसार फानफैया राजस्थाननि माथानि एफा एसेल' मोनो इतना सा मिलता है होननानै जा बिसोरखौ बुंलायलायोमोन आरोना 20 थाखाफोर एसेल' हरनोसै नालाय थाइजौफोरा नै मोनथाम मोनब्रैफोरल' हरोमोन ना ओमफ्राय माबा माबि हरफाबाय एसे बिदिमोन बेखौ जों खम बुङोमोन बिनि उनाव गाव आसार बानायै मिन्थिबाय आरो आसार बानायनायाव बेसेबां फैसा थाङो आरोना एनिवे सनाफोर लानानै फैबाय बेखौथ' आरो दा बहा मा खालामबावनो मोनाबायानो गाबोन मा खालामनाय जायो मा मानाय जायो बेफोर गाबोननि खोथासै बे आं ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि दिनैनि लेथेर खामानि बेफोरखौ नोंथाङा मोजाङै शेयार खालामबाय आरोना जेबो देखायथाव गैया जेला गामियाव दंमोन गामिनिखौ शेयार खालामबाय जेला बेयाव दंमोन बिनिखौ शेयार खालामबाय आरो आंलाय माथो शेयार खालामनो रोंबावनो आरोना जाम्बिलाय मालायनि खोथा बायदिसिना निउस टिउस होलाबायबाबोथ' दाय जायो नङा होमबा जाला माला बुंबाबोथ' दाय जागोन ना आरो आंना चेनेला बेबायदिनि थाखाय नंखाथारा आंनि जिबननि आंनि जालांनायफोरखौसो आं देखायनो नाजाखायो सत्य घटना जालांनायखौ आरोना देखायथाव नोंखौ देखाया आरोना
anyway बारा पेकेट बखिबाय थाला आङो साहा पानि लोंसै आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय फिसालाखौ लेखायाव बहायनोसै स' जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायलांबाय थेंक इउ स' माच फिसाजोआबो नै 8 जाबाय आंना बाय बाय